जों सिगे जतन 2019 जे इंसिडेंट नंगमान दिरफोर हास्टिनि लुकुरक रुखाना तमांखा जों TSF कायसा पीसफुल स्ट्राइक जों कल खायदोंमोन आसालो गवर्नमेंट ऑफ द स्टेट the government जे पुलिस प्रशासन दं जोंनि प्रोटेस्टारनि साकाव ओपन फायर खायदों जों हिस्ट्रियाव नाया थांखांखे अमते हाय वाइस फोरनिया सुदेनि साकाव अमते हायखे जे गुलिबारि खायजोमानि आमरं खायसा लाखिसो we condemn जों आमरा टोटली condemn खाय जोंनि जे स्टूडेंट्स इंजुर नाय दं जों बरनि लगे दं जों बरक न ताकबो जे मानसा आं बरनो पर्सनल टक्स जेराव तिनि फायदि जोंनि न अनर खायगमसो ताने हमले आ मुभमेन्ट न पक थांखा के जोंनि बागै लाखिसो साना बनबाय जों TSF पकिया we remember the movement and the people who have participated apro जों गोबां मा लीडर्स गोबां मा स्टूडेंट्स नि सपोर्ट जों मा पब्लिक रो माखा बनबा आंनि रन केसे अपील खायनाय all black the जों पालायखानि निरन जों कयनाय निरक पगिता थांदि जों गामि गामि स्टूडेंट्स रो कॉलेज रो गो जों आम सिथाय जों मुभमेंट तांबो जों तमानि बागै ब्लैक डे पालाय आम जों सिथाय 2019 नो जों CAB नि एगेन्स्ट जों प्रोटेस्ट खायथनि जोंनि सपोर्टर रो 7 इंजुर निरक जतन नगो बरक्समी इंजुर लिया जेफोर बरन तेलांगो एम्बुलेंस पर्यन्त अटैक खायजाक निरक हिस्ट्री नायखांके इवन इन वर्ल्ड वार्स एम्बुलेंस अटैक खायजागिया हायफनो वी आर वेरी अनफॉर्चुनेट जोंनो काना एम्बुलेंस वो अटैक खायजाक नॉट ओनली दैट साल कथां कथां डे लाइट ऑन ओपन फायर खायजाक अमतिनि बरन विटनेस खायगनाय आं थाखाय निरामना पगै जे थांनाय आं निरामना क्वेश्चन सों ता पगदि जों पखांके जोंनो लाखिस बने बागै बसकानि साला आं निरामना कयनाय पब्लिक न अपील खायनाय let it be all student organization of different tribes we welcome you all to come and participate this black day let's respect and honor the people who have sacrificed their life bone bagai nirona amon koinai je mansa TSF nirona bagai samkhaino tongo nironi loge singna asung hanu